गिबियाव आं दिनैनि बे हाबाफारिनि थांखिखौ फोरमायनायनि सिगां दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जिथु जोंनि मोनसे आफाद दानायनि थांखिमोन, बे आफाद दानायनि थांखियानो जादों गाहायै जे धोरोम सोलोंथाइनि गेजेरजों जोङो मोनसे आध्यात्मिक गियानखौ जौगाखांहोनाय आरो आध्यात्मिक गियाननि गेजेरजोंनो जोंनि सुबुं माहारिनि जिथु सुबुंथि गोहो, जेराव जों थांखु बिरि जौ सिगारेट बेफोरबायदि जोंनि खहा गोनां मुवा बेसादफोरनिफ्राय जों गोजानाव थानानै गावनि जिउखौ गोग्गो खालामनानै सुबुंथि गोहो, जेराव अननाय, मोजां मोननाय, सिबिनाय, मान होनाय, बेफोरबायदि सहायनाय, बयखौबो आंगो बायदि साननो हानाय, बेफोरबायदि गोहोफोरखौ जों जाहाथे सुबुं माहारिनि गेजेराव लाबोनो हायो। बे मोनसे जागरणखौ जों दिनै नुनो मोन्दों जे दिनैनि लाइमोनफोरनि गेजेराव बेदि आध्यात्मिक सरसाया जोबोद खमायनानै दङमोन। दा बेफोर आध्यात्मिक सरसा खमायनायनि जाहोनावनो जोंनि गेजेराव गोबां बेबायदि सुबुं बेरेखा हाबाया सोलिबाय दङ। बेनिखायनो जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि प्रसार संसद आरो लाइमोन आफाद, बे आफादनि गोख्रों थांखिनि गेजेरजों जों दिनै बे नैथि खेब दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन फोसावदिं आफादनि नैथि खेब जिथु मावबादा, बेखौ जोङो चिरां आन्सलिक ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय आइसारा नब्लाङाव बेखौ साननैनि हाबाफारिजों जों बेखौ खुंफुंनाय जादों। बेवहाय जोङो मांगलिक जग्य होदों आरो बेवहाय जों गुरु आफामोननिफ्राय धोरोमनि गियानफोरखौ जोङो हाजासे सोलोंनाय आरो फोरोंनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। जाहाथे फैगौ समाव जोङो गोबां गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो बेबायदि हाबाफारिखौ जों फारियै खुंफुंलांबाय थानाय जागोन। बेखौनो जोङो दिनै बे रादाबनि गेजेरजों मिथिहोनाय जाबाय। बे आयदायाव दिनै आलासि हिसाबै जोंहा गसाइगाव बिएड फरायसालिमानि प्रिन्सिपाल डक्टर अजित बर' बे बिथांखौ जोङो आलासि महरै हांख्रायनाय जादों। जाय बेवहाय जोङो लाइमोन बैसोआव जे जोङो धोरोम थुनलाइ आरो थुनलाइ बेखौ सोरजिनांगौनि जोबोरै गोनांथि दङ आरो सोलोंथाइनि गेजेराव गोग्गो सोलोंथाइखौ जोङो सरसा खालामनांगौनि जोबोद गोनांथि दङ। बेखौ नोजोर बोनानै जोङो सोलोंथाइ बिथिङावबो लाइमोनफोरनि नुजाफैनायखौ नोजोर बोनानै बे गियानखौ होनो थाखाय जों आलासि लिंहरनाय जादोंमोन। लोगोसे बेवहाय दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसदनि गाहाय प्रसारक जा मनरन्जन ब्रह्म, बे आफाखौबो लिंहरनाय जादों, नुजाफैदों बे आफाया। आरो दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसदनि नेहाथारि सिमेन बसुमतारी, बे आफायाबो नुजाफैदों। आरो लोगोसे दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि लोगो आफादगिरि समर ब्रह्म आफायाबो नुजाफैदों। दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसदनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि, बे आफायाबो दिनै नुजाफैदों। आरो बेबायदिनो दाब दाब जिल्लाफोरनिफ्राय गासै बहाबा 12 जन, बहाबा 18 जन, बहाबा 20 जन बेबायदि जोंनि गेजेराव लाइमोन आफादनि सिङाव जायफोर धोरोम गांसुला, बे बाबामोनहा दिनै नुजाफैनानै बे हाबाफारिखौ जोबोद मेहेरगोनां खालामफैदों आरो धोरोम सोलोंथाइनि हाबाफारिया जोबोद समायना महर मोनदों होननानै जों बेखौ दिनै मिथिनो हादों। जे धोरोमखौ जोङो बहाबा गामि सिङावल' बा सोरबा गुरुनि आखायावल' बा बहाबा जों प्रसारकनि गोहोआवल' जों दोनाजासेनो बेखौ जोङो सुबुं माहारिनि गेजेरावनो फोसावनो गोनां जायोबा जोंहा दिनै माखासे ओनसोल जोङो आन्सलिक बा प्राइमारि बहाबा जिल्ला बेफोरबायदि बिथिङावबो जों प्रसार खालामनायनि गेजेरजोंसो जों धोरोमखौ जों मिथिहोनो हायो। दा बेवहाय जों हानायमानि जों प्रसार खालामनाय बा बिदिनो मावबादानि गेजेरजों जों बै गोग्गो धोरोमनि सोलोंथाइखौ होनायासो जोंनि गाहाय खामानि। जे बेखौ जोङो हानायमानि जों फोसावनायानो